किडनी स्टोननि गल्ड ब्लाडार स्टोन किडनी स्टोन सब आखाइजोंनो बानायनाय गोजाजोब आरोना ये लोगोफोर। हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो फरायना लाबावबाय। रायजो राजाफ्राथ' टाइटेल थाम्बनेल बा ससे इन्ट्र भिडिअ नुनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ। बे साननैसोआव आखाइजों बानायनाय आयुर्वेदिक मुलि, जाय आयुर्वेदिक मुलिखौ लानानै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों फेसबुक इउटुबफ्राव गोबां फेमास जाबाय दं, भाइरेल जाबाय दंना रायजो राजाफोर। बिनिनो आंबो एमटि नार्जारी आब'नि भिडिअखौ फेसबुकनिफ्राय लानानै एसे आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव जाहाथे बे भिडिअखौ होनाय जाबाय। मानो होनना बुङोब्ला एमटि नार्जारी आब'आ आंनि भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामना होनायलाय आंबो आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव फेसबुकनिफ्राय लानानै एसे शेयार खालामना होनाय जाबाय। रायजो राजाफ्रा जाहाथे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायबानो जाबाय। आरो लोगोसेनो नोंथांमोना अननानै आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। लोगोसेनो नोंथांमोना आंनि धीरेन बसुमतारी नि जि भिडिअफोर दं बा जि भिडिअफोर आपलोड होयो जाहाथे फार्स्टनिफ्राय जोबजासे नायबानो जाबाय। मानो होनबा आंहा वाच टाइमाबो एसे खम जाना दं, लोगोसेनो साबस्क्राइबाराबो एसे खम जाना दं। बेनि थाखायनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामनानै वाच टाइमखौबो कमप्लिट खालामना होदो। लोगोसेनो साबस्क्राइबारखौबो थाबैनो 1000 खालामना होबानो जाबाय। अब्ला बिदिबा रायजो राजाफोर भिडिअखौ नायना लाग्रोना बेनि उनाव सावरायगोन। होआ नालाय ओमफ्राय खोनानायाव एसे गाज्रि खोनायो नालाय ओंखायनो आं थाब होआ आरोना। ओमफ्राय दिनै आरोबाव होबावनोसै खेबसे। माने जाहैबाय आङो दा मानि हरो होनोबा नैबे जाहैबाय किडनी स्टोननि गल्ड ब्लाडार स्टोन किडनी स्टोन सब आखाइजोंनो बानायनाय गोजाजोब आरोना ये लोगोफोर। जे जोङो कलकाता साप्लाइ बा बेंगल साप्लाइ बेबायदि हरा, निजिनि आखाइजोंनो देनानै बानायनाय बुस्थु। आरो गोबां आंनाव प्रुफ दङ, रिजाल्ट दङ जे बेजों हामनाय आरोना। जायफोरा बाहायबाय दं हयथ' मोजाङैनो मिथिखागोन आरोना, बिथांमोना एसेबाबो रिजाल्टखौ मोनखागोन आरो। खिन्थु नों जेसेनो मोजाङै प्रसेसखौ फल' खालामगोन एसेनो थाबैनो गुड रिजाल्टखौ मोननो हागोन। जेरैहाय जोंहाबो न'आव दङ 8.7 mm मोन, 13 दिनावनो थांदोंमोन किडनी स्टोन आरोना। ओमफ्राय गल्ड ब्लाडार स्टोना मान्थआवहाय जोंनाव प्रुफ फैदों, माने जोंनाव दा रेकर्ड फैदों। गल्ड ब्लाडार स्टोना मान्थआवहाय 1 मान्थआवहाय 3 निफ्राय स्टार्ट जानानै 5 mm लागै जोंनाव रेकर्ड फैदों आरो 5 mm सिम खमायनाय आरोना, 5 mm सिम थांनाय आरोना। माने जेसेनोखि स्पिड जायो किडनीनिया, ओमफ्राय गल्ड ब्लाडारनिया स्ल' जायो आरो, माने आस्तेसो थाङो आरोना, बेबायदि सिस्टेम। आरो बेजों लोगोसे बे मुलि जानायजोंल' नङा, नोंनि किसुमान मावनांगौ प्रसेस दङ, बेखौ जोङो जेब्ला मुलिखौ पिकआप खालामो होमबानो मोजाङै एक्सप्लेन खालामनानै होयो। आरो मोनसे खोथा आरो बालिसांनि स्ट'रिखौ आंनाव सों, बिखानि रोदा हाबजोबनानै दङ लोगोफोर। आरो नोंथांमोना माने आं बर' रायजो राजा गासैखौबो खावलायो जे बालिसांनि जिथुनिखि अन्थाइ बख'जानाय, नोंथांमोना साननो हागौ दा आंनि प्रडाक्टखौ लागौबासो बिदि माने शेयार खालामदों, माबा मोनसे बिदि खोन्थादों होननानै। खिन्थु बेयो सैथो, जोंहाबो न'खरावनो लांखानाय दङ, बेवहायनो बख'जानाय दङ। इभेन जोंनि गामियावबो मेरला दङ बेबायदि। खिन्थु दिनैसिम एख' प्रुफ गैया, जेबो गुड रिजाल्ट गैया। आरो जायफोरा खालामजादों मास मोननैनि बा मोनथामनि बा मोनसेनि उनाव नाय, रिजाल्टआ ओंखारफिनगोन खि ओंखारफिनगोन। जायनाव सोङो नोंना हामदोना, बेबो होनो ओइ आमुखाना हामदोनोलै, मालाय आंनाल' हामाखै। आरो बैनाव सोंहरबा मा होनो, ओइ आमुखाना हामदोनोलै, आंनाल' हामाखै। बेबायदिल' जों रेकर्डखौ खोनानो मोनो। जेरै जोंहाबो दा न'आव बेबायदिनो जे आमुखानि हामदोनो, ओमफ्राय जोंहाना गैया, बिदिल' जों नामखौनो। आरो बेनाव सोंहैबा इदि आरो सेम सिटुवेसन जोंहानि न'खरावनो बेबायदि जारिमिना दंजोबो। गतिके लोगोफोर, नोंथांमोना थगाय जानाङा, माबा जानाङा। बेथ' आरो गुबुन जाथिबावसो कार्बि, आरो जोंनिनो गामिनि, जोंनि साखाथिनो, जों मानो मिथिया जानांगौ जागोन, नङा होमबा? स' बहुद गोजानै थांदों। आंनावथ' दा आंनाव जिखिनि साप्लिमेन्ट आं हरो बेखौ जानानै बिथांमोनानो बुंदो जे आं बालिसाङावबो बख'हैजादोंमोन। सासेल' नङा दे, आंनाव बहुद दङ बेबायदि रेकर्डा। गतिके उइदाउट प्रुफ मालाबाबो दाथां। प्रुफ गोनां बुस्थुखौसो जोङो बिलिभ खालामनांगौ लोगोफोर, नङा नामा? आरो गल्ड ब्लाडार स्टोनखौ आं होनबायानो थाखायो मोनफ्रोमबो भिडिअ'आव जे गल्ड ब्लाडार स्टोना मालाबाबो थाङा होननानै आं फोथायामोन, मेगनजों खुद नुवागौ मानिनानै। ओमफ्राय दिनैहाय नुबाय, फाइनेलि नुखांनायनि उनावहाय जोंहा न'खराव बाहायखांनानै जोंहा जेब्लानोखि थांबाय, डक्टरानो शक जादो। फार्स्ट डे खालि
माने फार्स्टआव 6.3 mm मोन ओमफ्राय उनावहाय मा खालामदों इखो जोङो मास मोनथामनि कर्स माने दंमोन आरो इयावहाय मास मोनथाम माने मोननैयाव थांगौमोन जेनेबा रेगुलार जायासै नालाय स्टप थानायखाय मास मोनथाम नांबाय आरो ना हयथ' 2 मान्थफोरावनो थांगौमोन आरो ओमफ्राय माने डाक्टरानो फोथायासै फार्स्ट डे खालि लेंहरबाय बोरै जाखो ना गावसिनि मेसिना बया जाबाय नामा होननानै डाउट खालामनानै बेखौ थुनफिनबाय अखानायै आरोबाव लेंहरनायाव सेम बिदिनो 0 ओंखारबाय गतिके सोमोनांदों डाक्टराबो आरो सोंदों माब्रै नोङो खोमाखौ अन्थाइखौ होननानै ओमफ्राय बेनो आरो नैबेनो आरो गल ब्लाडारनि लामाया आरो किडनि स्टननि लामाया स' लोगोफोर बेखौनो आङो बुङोदि उइदाउट प्रुफ नोंथांमोना मालाबाबो जेबो दा फोथाय दा बालिसांनि स्ट'रिया इमान हाजार थाखा फैसा गारनानै जोंहानि न'खरनियाबो थांदों बेवहाय 15-20 हाजार लानानै आरो ओजा बख'नायावबो 2500 थाखा लाखायो गतिके इखिनि दामानो नङा गतिके नोंथांमोना कन्टेक्ट खालाम स्क्रिनाव नाम्बार होनानै दङ सोरबा जुदि आरो न'खराव सोरबाफोर जादोंब्ला भिडिअखौ जुदि नुफ्लांदोंबा नोंथांमोना जाहाथे बिनि फाहामथायखौ मोजाङै मोननो हाथों शेयार खालामना होबानो जाबाय आरो बिनि क्वालिटिखौ आं नोंथांमोनजों मोनसे इम्परटेन्ट शेयार खालामबावसो मिथिगोन ना बे मोनसेल' बेमार फाहामा दै टिउमारानो जा एपेन्डिक्सआनो जा उदैयाव थानाय जायखिजाया फिसा फिसौ समयसाफोरानो बेजों थांफाजोबो आरोना बहुत गुड रिजाल्ट दङ आरो जोंबो मोजां नर्मेल मानसिया बेखौ बाहायनोबो हायो जुदि गिस्टि अभार जायो बेजों जोङो आरामसे माने मेडिसिनखौ जानायनि गोनांथि गैया बिदि आरो सासे मानसिया आंखौ कमेन्टआव हरदों डक्टर बिटिआरनि जोंना बेस्ट डक्टर आरो गोदो माजों हामोमोन दे बुंलाय गोदोथ' डक्टर गैयामोन गोदो माजों हामोमोन गोदोथ' बेफोरजोंनो ना आयुर्वेदिक सब दंफां लाइफांनि बेसादफोरजोंसो हामोमोन गतिके बेबायदि नेग्लेक्ट खालामनाङा मानसिखौ बेबायदि जावनाङा आरोना बेखौनो आं नोंथांमोननो गुरै खावलायबाय बाखि आं होनखायो आंखौ जाय मानसिया मेगन मिसिनानै फोथायो आं बेखौ मालाबा फोथायखेबसेयाव जाहोखाया जेरैखि जाया आं बेनो माबा नङा माबा मोनसे हामनायनि राहा माबा मोनसे माबा लामाखौ आङो होखायो बेबायदि आरोना गतिके जाय बिथांमोना दा जाबाय दङ थारैनो आंनाव बहुत मोजां रिजाल्ट फैबाय दंखायो आरो मोनसे खोथा आं हामनायखौ भिडिअ मानो होआ पाइल्सनियाथ' 100% प्रुफ दङ लाइफ टाइमनि थाखाय हरो नैबे जाहैबाय पाइल्सनि साप्लिमेन्ट नङा होमबा बे लाइफ टाइमनि थाखाय हरखायो बेखौ जायफोरा बाहायदों मिथिखायो जायफोरा हामदों मिथिखायो हयथ' 100 जोनाव सासे सोरबा सानैफोर हामाखै बेबो गावनि दुसनि थाखाय गावनि माने केयारलेसनि थाखाय जादों होननानै आङो मोनसे फोथायथि दङ मानो होनबा बेबो प्रुफ गोनां लोगोफोर मिथिबायना सब न'खरावनो बाहायजोबनानै जेखौ आङो मोजां मोनदों जेखौ एक्चुवेल जों हामथारदों बेखौ शेयार खालाम मुलियाथ' आंनाव बहुत फैदोंमोन बहुत बाहायदोंमोन जोंहाबो खिन्थु हामाखैमोन बेबायदि कन्डिसन आरो गतिके आं दिनैयो आरोबाव फैबावबाय दा हयनि होननाय आङो नैबेनो लोगोफोर बेयो जाहैबाय बे थाव एकदम लाइफ टाइमनि थाखाय दाया माने थायो मालाबाबो बया जाया पाइल्स दङबा आरो इभेन नोंनि गन्थंनि बेदर बारायनाय साइनिस दङब्ला पिस्टुला दङब्ला नैबेनो आरो बिनि सलुसना न'खराव सासेल' बाहायजाया गासिबो बाहायजायो आरो बेबायदि गतिके नांगौबा स्क्रिनाव कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय आं बहुत प्रुफ दङ प्रुफ मोननाय दङ खिन्थु आं होनो हाया मानो होनबा फिउचारनि खोथा रावनिबो फेसखौहाय ससियेल मिडियायाव लाबोनो हाया रावनिबो रेकर्डखौ आं ससियेल मिडियायाव लाबोनो हाया आरोना खिन्थु जाय साखाथिनि बिथांमोना मोजाङैनो मिथिगौ बाहायग्राफोरा बेनो आरो अब्ला रायजो राजाफ्राथ' एमटि नार्जारी आब'नि गावनि खुगाजोंनो बुंनाय होनायनि गेजेरजों नोंथांमोना गासिबो नुखाबाय बा खोनाखाबाय बा बुजिखाबाय जानांगौना रायजो राजाफोर बिथाङा होनना बुंदों उदै सिङाव जेसेबांखिनि फिसा फिसौ बेमारफोर ना बा किडनि स्टन गल ब्लाडार स्टन बेनिफ्राय बेबायदिनो उदैफ्राव गेस जानाय बेफोर गासिबो माने गावनि आखाइजों बानायनाय आयुर्वेदिक मुलिखौ जानानै गोबां मानसिया हामबाय होनना बुंदों गोबां मानसिया रिजाल्ट मोनबाय गोबां मानसिया दासिम माने बाहायबाय दं जाय सुबुंफ्रा बे आयुर्वेदिक मुलिखौ जादों बा इउज खालामदों बा बाहायदों बे सुबुंफ्रा गासिबो माने हामनायनि लामायाव फैदों होनना बुंदों जाहाथे रायजो राजाफ्राथ' गासिबो खोनाखाबाय जानांगौना आरो लोगोसेनो बिथाङा बुंबावदों पाइल्स बे पाइल्स बेमाराथ' माने 100% हामखायो होनना बुंदों बिथाङा पाइल्स बेमारा माने ओरैबायदि गाज्रि मिथिबायना रायजो राजाफोर गोबाङानो मिथिखायो जानांगौ अब्लाबो आं एसे बुंना होबावनोसै बे पाइल्स होननाय बेमारा ना खिथु खिलामायाव जायो बेयो ओरैबायदि गाज्रि मिथिबायना डाक्टरजोंबो हामनो बिराद गोब्राब बेनिखायनो जोंनि गोबां मानसिफ्रा माने गाङलियाजों बे बेमारखौ ट्रिटमेन्ट खालामो नाथाय जोंहा मिन्थिना मोनबायदि एमटि नार्जारी आब'ना जाय एमटि नार्जारी आब'आ गावनो
आखाइजों बानायनाय मुलिखौ बाहायोब्ला गोबां मोजां मोनो, गोबां रिजाल्ट मोनबाय, गोबां सुबुङा हामबाय बा गोबां बेमारफोरनिफ्राय मुक्ति मोनबाय, हामबाय होनना बुंदोंना रायजो राजाफोर। जाहाथे रायजो राजाफ्रा स्क्रिनाव होनाय बा एमटि नार्जारी आब'आ गावनि फन नाम्बारखौ स्क्रिनाव होना होदों, जाहाथे बेखौ लानानै रायजो राजाफ्रा सोरबा जुदि बेबायदि प्रब्लेमफ्राव गोलैदोंबा बा बेबायदि बेमारफोरजों भुगिनानै दं, अब्ला नोंथांमोना एमटि नार्जारी आब'खौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय। आब'खौ कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना जाहाथे बे बिथांजों कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोनाबो बे आयुर्वेदिकनि मुलिफोरखौ बेबहार खालामबानो जाबाय। रायजो राजाफोर गोबां गरम, बिनि थाखायनो आं बारा गोबाव बुंनो सानला बा बारा गोबाव खालामनो सानला। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।